गिबियावनो बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो एक्सएनडिपिनि जानानै जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै जोङो मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो हास्थायदों थांनाय 22 तारिख जुलाइ हर गेजेराव रनजन दैमारि सारखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिहुनखोमानानै काहिलिपारा 10 APBN नाव मोनसे जेल बानायनानै बिथांखौ दोनदों। दिनै बिनि सायाव दिनै जों एक्सएनडिपिफ्रा सोमोनांदों आरो गिख्रंनाय मोनसे फैदों। दिनै आसाम सरकारा बिथांखौ रिलिज खालामनांगौमोन, भारत सरकारा बिथांखौ रिलिज खालामनांगौमोन एज बिटिआरनि सिगनेटरि हिसाबै। नाथाय रिलिजनि मुङाव दिनै गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनानै सिरि सिरि सिखावै न'नि मानसिनो खबर होआलाफानो मानो दिनै 10 APBN आव मोनसे स्पेसियेल जेल बानायनानै सुपारिनटेन्डेन्ट आरो एसिस्टेन्ट जेलार बसायनानै दिनै रनजन दैमारि सारखौ मानो दोनदों? दाखालि माखासे साननि सिगां जोङो थांनानै बिथांखौ लोगो हमहैदों। गोबां जों दुखु मोनदों नुनानै। जुन्थुफोर बायदि दिनै रनजन दैमारिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा दोनदों। मानो दोनदों? दिनै सिगनेचार खालामखांनायनि उनाव सासे सिगनेटरिखौ दिनै मानो बेबायदि दोनदों? जों थांनायनि मेगनाव मोदै गदों। ओरैबायदि गाज्रि मोनसे कन्डिसनाव बिथांखौ दोनदों। दिनै समस्त बर' रायजोनो जों खोन्थानो हास्थायदों नोंथांमोना दिनै सिरि मोनखांनाया मोजां। जाय व्यक्तिनि थाखाय दिनै जोङो बर' होननानै देरगानानै थांनानै दङ, बिथाङा जुदि 1986 जुदि BSF खौ फर्म खालामोमोनबा जों दिनै बर' बायदि थांना थानो हागौमोन ना हायामोन? बियो दिनै जारिमिनखौ नायब्ला जोङो साननो गोनां जानानै दङमोन। बेबायदि समाव दिनै बिथाङा जातिखौ मोजां मोननानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय गावनि न'खर, गावनि सोलोंथाइ, गावनि मोजां जिउखौ हास्थायालाफानो जातिनि थाखाय बिथाङा हाग्रा बंग्रायाव दिनै खारलांदोंमोन। बेबायदि जातिखौ नेतृत्व होबोनाय, दैदेनबोनाय, सेभ खालामबोनाय लिडारा दिनै जातिनि मुङाव सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै बोराय अबस्थायावबो जिबायदि दुखुनांथावनाहै दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारनि नोजोराव बोलि जानांबाय थादों, बेखौ जों दिनै सोंखारिदों। आरो जोङो गोख्रों रावजों आसाम सरकार आरो भारत सरकार आरो BTC सरकारखौ जोङो बुंदों नोंथांमोना दिनै रनजन दैमारिखौ बरननांगौ। बरननायनि नामाव दिनै नोंथांमोना जि गेम गेलेदों बेखौ दिनै एक्सएनडिपि आरो साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा लुबैयाखै। दिनै जेलनिफ्राय बिथांखौ उदां खालामनायखौ लुबैदों। सिगनेटरि हिसाबै बर'नि गेजेराव फैनानै खामानि मावजानायखौ दिनै साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा हास्थायदों। नाथाय दिनै जोंनि बर'नि बिबेगाव गोसोआव थानाय मोनसे आसाखौ लानानै दिनै BTC सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गेलेनायखौसो जों नुदों। जुन्थुफोर बायदि सिरियाखानायावसो दिनै मोसाखौ बेबायदि दोनो, सिंहखौ दिनै बेबायदि जोबनानै दोनो, रनजन दैमारिखौ दिनै बेबायदि दोनदों। जों दाखालि नुनानै मेगनाव मोदै गदों। जों जेब्ला लोगो हमहैनो नागिरदों बिथांनि जि दोननाय रुम, मोननै रुम दङ, जाय रुमनि साइजआ दिनै 15/6 जागोन। बिनिफ्राय अख्रां नुनाय मोनसेल' स्पेस दङ, जायहा दिनै 20 फुट गोलाव 15 फुट गुवार। बिनि उनावनो दिनै ग्रिल होनानै दोनदों, ताला मारिनानै दिनै बिथांखौ सिङाव दोनो, बाहेरनिफ्राय दिनै सावरायनो गोनां बेबायदि अयथासारै दिनै दोनदों। जेब्ला सेन्ट्रेल जेलाव बिथाङा दङमोन, जोंनि माखासे सेंग्राफोर, जोंनि सारमोनाबो लोगोसे दंफायोमोन। संनाय जानाय जेसांजिबाबो जोंनि सुबुंफोरजोंनो सुखु दुखु रायलायनानै बिथाङा दिनै थांनानै दङमोन। मोनसे आसाजों दङमोन, जेराव थानानैब्लाबो मोनसे गोजोनाव बिथाङा दङमोन। नाथाय जिबायदि बिथांखौ हारसिङै लाबोनानै दोनफैदों, जि रुमाव दोनदों, बेयो दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ दिनै दुखु होनाय, जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय, BTC ओनसोलाव थानाय रायजोफोरनि आसाखौ लानानै दिनै गेलेनाय होननानै जोङो एक्सएनडिपिआ बुंदों। बेवहाय जोङो गोख्रों रावजों बुंदों सोरकारा जुदि बिथांखौ मोजाङै जुदि सेन्ट्रेल जेलाव निफ्राय जुदि उदां खालामाब्ला, जि जेलाव दिनै दोनदों बिनिफ्रायनो जुदि फ्रि खालामाब्ला एक्सएनडिपिआ दिनै आखायाव गोबां रोखोमनि फारिलाइफोर लागोन। गोनां जायोबा जोङो हाइवे ब्लकेट खालामगोन, गोनां जायोबा जोङो रेल लामा जिरायथेगोन, गोनां जायोबा जोङो कभिड प्रट'कलखौ जों सिफायगोन। बेवहाय दिनै आसाम सरकार आरो भारत सरकार आरो BTC सरकारखौ जों खावलायदों। दुखुनांथावना मैयानि समाव जोङो गबिन्द बसुमतारीखौ लोगो हमनो थांदोंमोन। बिथाङा सासे सिगनेटरि, उदालगुरि कनस्टिटिउन्सिनिफ्राय बिथाङा MLA जानानै देरहालांदों, डिपुटि चिफ BTCनि। बिथांखौ जेब्ला जोङो नाब्ला सारनि समयसाफोरखौ लानानै जेब्ला सावरायनो थांदों, बिथाङा जोंखौ गेट सिङाव सोआखै। जोंजों सावरायदों, जोंखौ गेटनि मोखाङाव गन्दासेनि खाथिफ्राम नेहोनानै जेबो मोजां रेसपन्स मोनाखै। बेवहाय जोङो खावलायगोन गुरैयै, नोंथांमोनाबो दिनै संग्रामि नेतामोन, नोंथांमोना दिनै गोसो होनाया मोजां। आसाम एसेम्ब्लिया दिनै सोलिफिनगोन, एसेम्ब्लियाव दिनै पुट आप खालामनांगौ। बर'निफ्राय जेसेबांखिनि देरहालांनाय MLA फोर दङ, BPF आरो UPPLनि MLA फोर, नोंथांमोना दिनै रनजन दैमारि आरो NDPनि जेसेबांखिनि जेलाव दङ, बिदायखौ दिनै हाउस एरेस्ट खालामनानै दोनदों। जों मिथिदों नोंथांमोना बिनि सायाव दिनै हज्रै खालामनानै खौरां बुंनांगौ, नङाबा दिनै जों नोंथांमोननि न'आव जोङो थांगोन, जोङो नोंथांमोनजों सावरायनो गोनां बायद' जागोन। आरो बेखौबो जुदि नोंथांमोना मानियाब्ला जोङो समाजजों लोगोसे जोंनो फोरमायलांगोन जोङो बिनि सायाव माबायदि खामानि मावो। जोंहा दिनै गोसोआव गाबखांनाय फैदों। नों जायफोरा दिनै रिप्रेजेन्टेटिभ जानानै दङ, MLA जानानै दङ, BTCनि चिफ जानानै दङ, डिपुटि जानानै दङ, EM जानानै दङ, नोंथांमोना रायजोनि खाथियाव थांनानै सोंहैथां। साफ्रोम बर'फोरनि गोसोआव मोनसे लुबैनाय दङ, रनजन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोना उदां जानांगौ। नाब्ला सारा जातिनि थाखाय खामानि मावबोदों, बिथाङा जातिनि गेजेराव माबा मोनसे मावनो मोननांगौ, बिनि दैदेननायखौ जों नायनो होननानै बिथाङा बुंदोंमोन। जेलारखौ, एसिस्टेन्ट सुपारिनटेन्डेन्टखौ बिथाङा बुंदोंमोन
जे आङो न'आव खबर हरनो आं कल खालामनो जेब्ला सुपारिनटेन्डेन्टनाव बिथाङा फन बिदोंमोन सुपारिनटेन्डेन्टआ फन होआखै आं न'नि मानसिनो खबर होगोन होननानै बिथाङा थगायनानै दोनदों बिथांखौ लाबोदों बिनिफ्राय सुपारिनटेन्डेन्टआ खबर होआखै 6 दिन बा सानबासोनि उनावसो अनजुलि दैमारिया जेब्ला सेन्ट्रेल जेलाव गावनि बिदा अर्थात जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रनजन दैमारिखौ जेब्ला नायनो थांबाय उदिस लानो थांबाय अब्ला बिथाङा गैया बिथांखौ गुबुनाव दोनबाय बिथाङा शक जाबाय मानो दिनै खबर हरासै सरकारा माबा षड़यन्त्र खालामदों नामा बर'फोरा मोनसे गिनाय दङ जायखौ जों दिनै बड'फा होननानै बुङो मोनसे प्रुफ गैयि मोनसे फोथायनाय जोंनि हारिनि गेजेराव दङ दिनै सरकारा बेबायदि खालामनो नागिरदों नामा दिनै बिथांनो जि जानायफोरखौ होफायो केन्टिननिफ्राय होफायो गेस्ट्रिकनि प्रब्लेम बिहा दङ बोराय अबस्था दिनै माबायदि संनानै होफैयो दिनै साननो गोनां जानानै फैदों जों गोबां दुखु मोनदों सिङाव थानाय समाव जिसांजिबाव जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट होननानै आफादनिफ्रा जोथोनै लादोंमोन जों बिथांखिनिखौ मोनथियो बेवहाय जों गुरैयै खावलायदों दिनै जों रागा जोङाखै जों जुदि खुद्रि सारनांगौब्ला बेखौ समाजसो खोन्थागोन बेवहायनो सोरखाराव जायफोरा दङ बिटिसिनि दैदेनगिरि नोंथांमोना दिनै एनडिपिनि बेकग्राउन्डनिफ्राय एनडिपिनि हिस्ट्रिनिफ्राय दिनै बिटिसिनि चिफ इएम जानानै दङ नोंथांमोना गोख्रोङैनो खामानि मावनांगौ आरो जेसेबांखिनि एमएलए एमसिएलए देरहानानै दङ इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा नोंथांमोना गोसो होनानै एनडिपिनि समस्याखौ समाधान खालामनो नाजानांगौ बेखौनो जों गुरैयै खावलायदों आरो बे समाव आं खावलायबावगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा नोंथाङा बुंदोंमोन जे दाखालि क'क्राझाराव फैबा बर'लेण्डआव शान्तिनि थाखाय মই বড়োলেণ্ডত শান্তিৰ কাৰণে যিকোনো প্ৰকাৰে কাম কৰিম ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আপুনি কৈছিল আপুনি দায়িত্ব লওক আজি ৰঞ্জন दैमारिক চেন্ট্ৰেল জেলৰ পৰা ওলাই পেলাই তেনে বিবিএন কাহিলিপাৰা যে স্পেচিয়েল জেল বনাই পেলাই তাক থৈছে এইটো কোনেও মানে ভাল পোৱা নাই আৰু শান্তি পোৱা নাই যেহেতু আপুনি শান্তিৰ স্বাৰ্থত কাম কৰিব ওলাইছে বড়োলেণ্ডত আপুনি ৰঞ্জন दैमारि ছাৰক ওলাই দিয়ক তেতিয়াহ'লে শান্তি হ'ব এইটো মানে আমি আপোনাক আপিল কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ আগন্তুক আহি থকা দিনত আপোনালোকে গভৰ্ণমেণ্টটো যেহেতু আসাম গভৰ্ণমেণ্টটো চলাই আছে আপোনালোকে ভাল আমাৰ ওপৰত এটা সিদ্ধান্ত লৈ পেলাই ৰঞ্জন दैमारि আৰু তাৰ লগত যিমানখিনি জেলত আছে সিহঁতক ওলাই দিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ 22 তাৰিখ জুলাইआव रनजन दैमारि सारखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनाबिलि समायाव सरकारनि मानसिफ्रा लाना फैनानै गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय 10 एपिभिएन केम्पआवहाय मोननै खथायाव ताला मारिनानै दोनफैदों जेब्लानोखि डक्टर अनजलि दैमारिया गावनि बिदाखौ सेन्ट्रेल जेलाव नायनो होननानै थांदोंमोन अब्लासो बिथांखौ मोनथिबाय जे जेलाव गैलिया अब्ला सरकारा दिनै सासे कनभिक्ट जाखानाय मानसिखौ जोबथेसालिनिफ्राय बख'ना लाबोनानै मोनसे मेन्टेल पानिशमेन्ट होफैनाय एबा मोनसे सिरियाखाना बायदि जायगायाव जोबथेना दोनफैनाया मोजां जायाखै बेखौ जोङो सोंखारिदों हयथ' जेलरा इनफर्म खालामनांगौमोन बा सरकारा खबर होनांगौमोन न'खर परियाल बा एक्स एनडिएफबिनि सदस्यफोरनो मावगिरि कर्मीफोरनो खबर होनांगौमोन जे रन्जन दैमारिखौ सख'नाय जासिगोन सख'नानै बेबायदि दाबसे जायगायाव दोनगोन बेबायदि बाथ्राखौ हयथ' जोंनोबो खोन्थानांगौमोन नाथाय बे बाथ्राखौ रावनोबो खोन्थायालासेनो सिखावै जेलनिफ्राय खावना लाबोनानै सारखौ काहिलिपारायाव 10 एपिभिएन पुलिस केम्पनि सिङाव जोबथेनानै ताला मारिना दोननाया दिनै जोंनि गोसोआव मोनसे खमखिखांदों आरो सन्देह जादों सरकारा मा खालामनो नागिरदों जोंनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारखौ मा खालामनो नागिरदों जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों बेनिखायनो जों दिनै खावलायनो इच्छा खालामदों आसामनि गिबि मन्त्रि एबा सीएम चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खाथियाव जेब्ला जोंनि एमएलएफोरा सोङो अब्लानिया बिथां एमएलएफोरनि सिगाङावहा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो जे एनडिएफबिनि गासै केसखौ उइथड्र खालामनो थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिनि सदस्यफोरखौ दिहुनना लाबोनायनि गासै बिबानखौ बिटिसिनि सिङाव थानाय एबा बिटिआरनि सिगनेटारि प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारिनिनो दायित्व होखाजोब्बाय होननानै आसामनि चिफ मिनिस्टारा बुङो नाथाय जेब्लानोखि प्रमदनियाव सोंहैयो गोविन्द बसुमतारिनियाव सोंहैयो अब्लाना बिथांमोन सानैया आखुबार चिफ मिनिस्टारखौ दाय फोनाङो जे हेमन्तनि खाथियाव सोंहैदो होननानै बुङो अब्ला दिनै जोङो सोरखौ फोथायनो नांगौ एक्स एनडिएफबिआ सोरखौ फोथायनानै दिनै थांनानै थानो नांगौ दिनै जोंहा गिदिर कुइसन मार्क जादों बेनिखायनो जोङो खावलायगोन सिस्टेमाव थानाय रायजोनि प्रतिनिधि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों गुरैयै दिनैनि तारिखआव जोङो खावलायदों आसामनि चिफ मिनिस्टार बिटिसिनि सिएम प्रमद बर' डेपुटि सिएम बिथां गोविन्द चन्द्र बसुमतारी आरो जेसेबांखिनि बिटिसि ओनसोलनि एमसिएलए इएम आरो एमएलएफोर दङ मिनिस्टारफोर दङ नोंथांमोना थाबैनो इनिसिएटिभ लानांगौ जे रन्जन दैमारियाबो बर'नि हान्थि सुक्तिनि सासे सिगनेटारि एबा सुक्तिकारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय सख'ना लाबोनायाव नोंथांमोना बिबान बाननांगौ आरो थाबैनो लाबोनो नांगौ बेखौ समग्र बर' जाथिया लुगैदों एक्स एनडिएफबिआ लुगैदों आरो थाबावनाय रन्जन दैमारिजों लोगोसे थाबावनाय जोबथेसालियाव जेसेबां दङ थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिबानखौ नोंथांमोना लानो नांगौ दिनैनि तारिखआव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै एक्स एनडिएफबिफोरा गथायसे जादों मोनसे समाव जोङो आमुक ग्रुप थुमुक ग्रुपै दङमोन नाथाय दिनैनि तारिखआव
एनडिएफबिनि केसखौ आरो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'ना लाबोनायनि खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे टीम दादों मोनसे कमिटि जोङो फर्म खालामदों आरो बे कमिटिया जिराया जासे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो खामानि मावलांगोन आरो बेबायदिनो बिभिन्न बाक्सा चिरां क'क्राझार सनितपुर गहपुर गासैयावबो एक्स एनडिएफबिफोरा बेबायदि टीम दानानै गावबा गाव डिस्ट्रिक्टआव खामानि मावगोन आरो जों जि फार्स्ट इनिशिएटिभआव खामानि मावगोन बे फार्स्ट इनिशिएटिभआवनो जुदि बिथां सिस्टेमाव थानाय रायजोनि प्रतिनिधिफोरा गोसो होनानै रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव लाबोआब्ला फैबाय थानाय समाव जोङो कभिड प्रट'कलखौ सिफायनानै जों आन्दोलन खालामनो गोनां जागोन हयथ' राजा लामायाव फैनो गोनां जागोन रेल लामा जथेनो गोनां जागोन आरो बिनि गेजेरावबो जुदि मानियाब्ला रायजोनि प्रतिनिधिफोरा रायजोनि खामानि मावनो हायाब्ला जोंनो रायजोनि प्रतिनिधिखौबो नाङा साफ्रोम एमएलए एमसिएलए बिटिसिनि चिफ डिपुटि चिफ बिथांमोनखौ जोङो बिटिसिनिफ्राय होखारनो बाध्यता जागोन बिनिखाय बै समा सफैनायनि सिगां बिटिसिनि चिफ प्रमद बर' डिपुटि चिफ गोविन्द बसुमतारी आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा नोंथांमोननियाव जों आखाइ खबजबै खावलायदों रन्जन दैमारिखौ अति हुनकाले जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि बिबानखौ नोंथांमोना दिनैनिफ्राय रुजुनानै लानो नांगौ ডিপুটি চিফ হৈছে আপুনি নিজৰ কৰ্তৃত্ব পাহৰিলে নহ'ব আজি আমাৰ ৰঞ্জন दैमारि চাৰে চেণ্ট্ৰেল জেলত এতিয়াও বন্দী অৱস্থাত আছিলে কিন্তু যোৱা 22 তাৰিখে তাক ৰাতিৰ ভিতৰত মনে মনে যাই পিনি মানে 10 এফিবিয়ানৰ কোঠালিত মানে 2 কোঠালিত মানে হাজতি নিচিনা ৰাখাটো বহুত দুৰ্ভাগ্যজনক এইটো কাৰণে মই আহ্বান জনাব বিচাৰিছো হেমন্ত বিশ্ব শৰ্মা চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক অতি সোনকালে আপুনি ইয়াৰ প্ৰশ্ন উত্তৰ আমাক দিব লাগিব কিয়নো আমি শান্তিকে খুব পৰা নাই কিয়নো আমাৰ ৰঞ্জন दैमारि চাৰে সিগনেটৰী আছিলে তেওঁ সিগনেটৰী হিচাপে তেওঁ সন্মান দিব জানা নাই আমি বাৰে বাৰে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু ডিপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰী অন্ত খালি পুলটিকৰ নম্বৰ পুলটিক কৰি থকাটো আমি দেখিব পাই আছো এইটো কাৰণে ইহঁতক মই খুকিয়াই দিছোঁ যাতে তেওঁলোকে মানে বাৰে বাৰে আমাৰ ওচৰত পলিটিকেল নকৰে আৰু ৰঞ্জন दैमारि ছাৰ আৰু যি বিদায় তেখেতক হাউচ এৰেষ্ট কৰি থৈছে আৰু আমাৰ যিমানখিনি কৰ্তৃত্ব আছে জেলৰ ভিতৰত ইহঁতক অতি সোনকালে মুকলি কৰি দিব লাগে সেইকাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ আৰু তাৰপিছত যদি ইহঁতে আমাৰ বাৰে বাৰে মিডিয়াত কৈ থাকে আৰু সংগ্ৰাম কৰাটো ইহঁতে যদি একো যদি গা নলয় তেতিয়া আমি সমগ্ৰ বিটিআৰ অনিৰ্দিষ্টকৰণে বন্ধ কৰিবলৈ বাধ্য হ'ব এইটো আজি ডিক্লেয়াৰ দিয়া হ'ল আমি 15 বছৰ ৰখিম 15 বছৰ পিছত আমি আনৰেষ্ট আমি সংগ্ৰাম কৰি যাম যাতে ৰঞ্জন दैमारि তেওঁলোকে ৰিলিজ নহয় আৰু যাতে আমাৰ সংগ্ৰামী কৰ্তৃত্ব জেলৰ পৰা ওলাই নাহে তাৰপিছত আৰু আমাৰ যিমানখিনি ৰিহেবিলিটেশ্যন পাব লাগে ল'ৰাকেইটা ৰিহেবিলিটেশ্যন পাব লাগে আৰু যিমানখিনি কেছ এইবিলাক উইথড্ৰ হ'ব লাগে তাকে মই চৰকাৰৰ আহ্বান জনাইছোঁ অতি সোনকালে টান ঢঙৰে সময় থাকোঁতে আমাৰ এই সংগ্ৰামী কৰ্তৃত্বৰ যিমানখিনি সমস্যা আছে খবৰণ কৰে আৰু অতি সোনকালে ৰঞ্জন दैमारि ছাৰক জেলৰ পৰা মুক্তি দিব লাগে ৰঞ্জন दैमारि ছাৰক জেলৰপৰা হগাৰ নাগো ৰঞ্জন दैमारि ছাৰক জেলৰপৰা হগাৰ নাগো एनडिएफबिनि गासै सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय हगार नांगौ एनडिएफबिनि गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ एनडिएफबिनि गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ एनडिएफबिनि गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ रन्जन दैमारिक जेलर পৰা মুক্তি কৰি দিব লাগে रन्जन दैमारिक जेलर পৰা মুক্তি কৰি দিব লাগে एनडिएफबिৰ সকলো সমস্যা সমাধান কৰিব লাগে एनडिएफबिৰ সকলো সমস্যা সমাধান কৰিব লাগে এনডিএফবিৰ সকলো সমস্যা সমাধান কৰিব লাগে